अबावथो सासेयालाय साइकेल लानो थांनाया सफैयाखैथ' साइकेल गोदान लायनो थांनायानो एसेबां गोबाव लटारि मोननाय माने न'आव लोखि फैनाय माबार लाबोनांगौ साइकेलखौ नायनो लुगैबाय आं आयै नायनो लुगैनाय माने हो माबा सासेया नोंनो खिन्थानो होन्दोंमोन कास्टमार मोनब्लाथाय सगावनो फानना फैगोन होननानै बुंदोंमोन साइकेलखौ फानगोननो दिनैनो औ दाम मोनब्लाथाय फानना फैखागोननो नङा गावालाय गोसो दंबालाय लानो हागौमोन फानाबाबो न'आवनो दोननो हागौमोन न'आवनो लाखिनो हागौमोन गावाबोलाय माथो साइकेला बोरायरायसो गावना जागोनहाय आयै एसेबां नाङा साइकेलानो गंथाम जासिगोन आंनाबो दंना लेडिस साइकेला औ नांनायालाय गंथाम मानि नाङा ओजों थांनोबो फैसाखौनो मोनाखैना बियो बुंदों साइकेलखौ फाननानै फैसा मोनब्लाथाय पाटनायाव थांगोन होननानै नंगौथ' थेवबो मालाय इसोरा लोखि हरदोंमोन न'आव साननैसो लाखिनो हानायबा मोजां जागौमोन मोनानो मोनदो दा बे मोननाय फैसायाबो बे थांलाय फैलायावनो जोबसिगोन लटारियाव मोननाय होननानै मायबाफोर फिसा फेनला बुस्थु बायना दोननो हानायबाबो सिन हिसाबै मा बायनो गोसो दंमोन नोंलाय नांनायालाय हाजारथा बुस्थु दं र' नांगौ जानाय बेनिफ्राय बे नांथारगौआलाय दालाय बे टिबुल नांगौमोन आरो नङा होनबा साहा लोंनाय टिबुल आलासि फैबा माबा फैबा टिबुलानो गैया माथो बै आगोलनाबो बोरायबाय काटनियाबो बायबाय बे प्लास्टिकनियाबो माथो माबोरैबा जाजोब्बाय गब्लं गाब्लां नांगौमोनथ' र'हाय नांनायालाय बे साइकेलाव 6,000 7,000सो मोनगोन ना मोना इसेबां मोननाय नङा खोमा बेसेथो मोनगोन 4,500फोर मोननो हानाय 4,500ल' आंलाय माथो 7,000 8,000 मोनगोन नामा जोंफोर बायनो थांबालाय माथो एसेबां दाम होननानै बुङो साइकेलालाय मा साइकेल मोनबा लेडिस साइकेल मोनदोंना हौवाफोरनि ना बे सिख्लाफोर सालायग्रा साइकेला मा साइकेलबा आंबो सोङासेयानो बै फैसाया आग्लायब्लाथाय बे टिबुलखौनो गंसे लाबोनो हो खम दामि 1,000फोराव मोनो ना मायो 1,000नि खमफोरावबो मोननो हानाय दे स'स'फोराव औ जागोन दे बोरमा फाननाय फैसाखौबो थाइसेबो दांनो मोनासै दाबोनो एखे अबस्थायानो जाबाय बेयाव मेल्ला माने माइरं दं माथो माइरंफोराबा बेसे दाम बस्थासेयावबा बेसे बस्थासे लांब्लासो लाब जागोन ना मायोथाय लांना दोननायानो हामगोन खोमा र' फैसा मोननायावनो माइरंखौनो बायनानै दोनखानोसै साइकेल फाननायनि फैसाजों बस्थासे नङाबा आरो उनाव खस्थ'सो जालायगोन माइरं गैया मु गैयानो माइरंआबो बिराद थाब जोबखायो देग्लाय खेथि मावनांसिगोन र' हाया ओरैनोसो गोग्लैनानै दङ गंसे ट्रेक्टर बायनो हानायब्ला हामगौमोन मालायनोलाय बेसेबां आथि होबाय थानो गावनो मावनो हानायब्ला मोजां जायो आरो मालायनावबो एवहैबायबो हाजिराबो मोनगोन दा फैसायानो गैया माथा मारिबाबो माथा मारिख'नो हाला जायखिजाया मायबा मोनसे खालामनानैबाबो खस्थ'थारैबाबो एबार खेथिखौ मावथारनांगोन माइ गायथारनांगोन एबार दखानियाबो गैया माथो बेलाय रुनाय माइरं नामा आबा गुथालासो रुनाय ओंखाम जानो मोजां मोनो मायबाफोर नांगौमोन नामा फंबाय औ आदा नै रुनाय माइरङा बेसे किल' बे रुनाय माइरङा खेरथि बायदिनो खेरथिनिख्रुइ एसे सिङाव आरो माबा लायो बियो 35 थाखा किल' बाफ्रे 35 थाखा माने औ दालाय अबावथो 15 थाखा 20 थाखानि सम दंबावलै फंबाय बेथ' नंगौ र' आदा ओइ फिसाज्लाया रुनाय माइरं जानो मोजां मोनोलै दे बे रुनाय माइरंखौ 2 किल'सो हर बेनिफ्राय बै बस्थानिखौ बस्थासे हर बायसमुथि ना बायसमुथिथार नङालै रनजित बायदि रनजितआनो होनजायो दे होमबालाय बस्थासे हरदो बस्थासेयावलाय 1000सो नामा औ 1000सोआनोथ' माथो साइकेल मोनदों नोंलै फंबाय लटारियाव मोनदोंमोन र' आदा मोननायालाय बेखौनो फाननानै माइरंखौ लांसै आङो फानबायबो साइकेलखौ फानबायलै आदा माथो खालायबावनो साइकेलानो दंखायो न'आवबो दे मोजाङानो जाबाय दे बेनिफ्राय दालिबो हरनाय 2 किल' दे पियास नाङा पियासा खम जादों किल' 20 थाखाल' लांनोबा लांखा लांना दोनहैखा नंगौ नामा दे होनबा हर पियासखौबो 5 किल'सो उदै सासोदों माथो एबारलाय मानोथो साखौ आरोबाव आदै मानो सालायखो एबारलाय माथो आङो जौबो लोङाखै जेबो लोङाखै मानो सालायखौ द' दानल'सो जाबाय माथो जानो समानो जाथ'वाखै जाथ'वाखोमा ओरैनोसो सादों आं
आंलाय माथो दासो हस्पिटाल बुक खालायनानै खोथा खिन्थाहरबाय रजिनो दानो मानो साखांखौ ओरैनो सादों खोमा दे बेबायदि समाव माबा हांखौबो लानो हाया मोनसे आं उदैयाबो फेख्लेलेनो मेजेमबोसो जादों नामा आङो मा जाखो मामि आबा उदै सानाय मोनसोदों आं थांनाय सान्थि आन्टिखौ लिंना फैनाय थांनाय माबोरै दै गिलासो लाबोदों आं सान्थि आन्टिखौ र' आं थांनि मालाय बेबायदि समाव मानसिफोरा बेसे केयाराव थायो बिमा बिफानि लोगोसे हौवानि लोगोसे आंहालाय रावबोआनो गैया सोर केयार लाना आंखौलाय रुवाथिनि अनगायैलाय बेसे दुखुनांथाव जिउ आंहा खाफालानो मोन्दिसो रावनिबो अननाय मोना बेबायदि खैफोदनि समावबो रावबो खाथियाव गैया आंनि बाबाया लटारियाव मोननाय साइकेलखौ लाबोला आं साइकेल सिखायसिगोन लाबोगोन न' हो आं साइकेल सिखायगोन आंनि लोगोफोरा बयबो साइकेल रोंजोब्बाय आयै सोरबा स्कुलाव लाङोबो साइकेल आंल'सो साइकेल रोङा सालायगोन र' माब्ला नोंसोर आंखौ साइकेलखौनो सालायनो होआ बाबानि गोदान साइकेलखौ लाबोब्ला आं सिखायखागोन बे साइकेलाव फैगोन बोसोराव आङो गुबुन स्कुलाव थांगासिगोन ना आं साइकेलजों थांखागोन बाबानि गोदान साइकेलखौ आं लागोन आयै नोङो नोंसिनि बोराय साइकेलखौ सालायनो होआ आं एबार गोदानखौनो सालायखासिगोन सालायगोन दे समाव दानो नोङो स्कुलाव साइकेल सालायनो थांनांगौ जायाखै दे दोनैगोन ना बाबाया आंनि लोगोफोरा थाङोआनो सोरबा सोरबि आरो मालाय बिसिनिया साखा गिदिर साइकेल मोजांसो दे होगोन दे उनाव लासैनो दा बाबाया बे साइकेलखौ फानगोनसोनो आगैखौ लायनो थांनांगौना फैसा गैया फानगोनसो आंसो सालायगोन सानदोंमोन सालायगोन ना आबा उनाव बे साइकेला गिदिरफोरनिसो गिदिर मानसिफोरनि सालायग्रासो नोंनो उनाव साइकेल फिसा बायना होगोन ना माब्ला बायना होगोन दे समाव नों मोजाङै फरायनाय आं मोजाङै फरायखायो फरायगोन एबार नाम्बारखौनो खम मोनदों माथो नोङो आगोलसो बुरजा मोनोमोन एबार माथो देग्लाय एसे खमायजोब्बाय माथो नों मोजाङै फराया जादो स्कुलाव लोगोफोरजों गेलेनायफोरा बांसिन जादों खोमा नोंनिया इसेल'सो गेलेयो इसेल' नङा मोजाङै फराय नङाबा बाबाया साइकेल गोदान होनाय नङा नोंनो फरायगोन आबा उन्दुदों नामा नै आइ ओरैनो गाबोन थांबानोसै नामा आबा औ आयै दाहाय बेलासे टिकेट दानहैनोसै बेनिखायनो दिनै खामानियावबो थाङासै आं गाबोन थांना फैथारनोसै दे थांनानै फैथार बिबो माबा जाखौ मानसिखौनो गेजेर माबोरैबाबो मोनो 6 दान जाबाय खोमा ना बेना उदैयाव थानाया रागाबो जोङो माबोरैबाबो मोनो बे खर'आवनो मेलेम गैयाना बिना 6 दान खोमा ना नंगौ खोमा बिराद बिखा रोजा दे बिबो नोंना हिन्जावा मानिनांगोन दे आरो बे रितु बिहामजोखौ बिखा रोजा मार बाप्रे बाब हारसिंबाबो थानो हाथारो बेबायदि मोदोमाव थानाय समावबो आंलाय माथो साननैसोनि उनाव फैगोनसो खोमा नांज्लायनानै दं होननानै उनाव फैगोन खोमा होननानै नेबाय थादोंमोन आं सिरि नोंसोरनो रावनोबो खिथायाबाबो सानबाय थादोंमोन आं फैगोन खोमा होननानै नाथाय फैमारथारासै दे बियो डेन्जार मानसि खिन्थु बे गथ'खौ जोनोम होनो नांथारगौ होननानै फैयाखै बियो मा खालायनो आरो दे बुंनाय बाथ्राखौनोलाय आरो खैबारथो बेसेबांथो बुंबाय थाबावनो मोजाङै खबर लाना फैबानो जाबाय आरो आबौखौ गोसोखाङो नायनोबो लुबैदोंमोन दालाय बे हिन्जावालाय बेबायदि खैफोदनि समावबो हारसिङानो थानानै दिनै 6 दान एंगारहरलाय लांबाय गथ'आनो जोनोम जालाय लांसिगोन अबावथ' फैबावनो बिलाय लिंनांलाबो आबौखौनो खेबसे नायनो लुबैदोंमोन आरो आं अबाव आरो एंगारहरनो फैसा थानायमोनबाथ' नोंखौबो लांफागौमोन औ आंबो आबौखौ खेबसे नायनो लुबैदोंमोन फैसाबो गैयाबा बे रांखिनि दाउ महारानिया महारानि बायदि जागोन खोमा आं माब्लाबा थांबाबो नङाबाथाय माब्लाबा थांनो हागौमोन नायनोनो हाखाया जोंफोरखौ थांनो हागोन दे माब्लाबा नै आं माबा फिथा ओमफ्राय बे नारेंखलनि लारु बानायनो सानदोंमोन जागोन ना जायाबा बे बिहामजोआ ना गारहरगोनसो हरनोबालाय गावा जायाबाबो सान्थिजों हाबाजों जागोन ना दे होमबालाय आं एसे फिथा बानायना हरगोन दे थावनि फिथा बेनिफ्राय नारेंखलनि लारु नोङा होमबा जेबो खामानि गैथ'वाबा नालेंखरखौनो थाइनै हाना मानो
अन गुन्दैबो देनो दोङो बे नालेंखरखौ नोङो हाननानै होबोलाथाय आं बे सुरखिनाबो दोनखासिगौमोन। हानहैगोन दे आङो दसेनि उनाव। दे होमबालाय। आइया फिथा हरफानो सानदों र'। सासेयाबा बेसे हाइ टेम्पारेसार जानानै दङ हाबनोबा होगोन ना होआ न'आव। फिथा हरफानायनि बाथ्रासो सानदों र' आइया। आगैया फैबोला लाबोफा। मालाय मादैया एंगारहरा मानो फैनोखाय। रितुखौ बुंब्लानो जाबाय जों बिखौ रावबो गाज्रि मोनाखै होननानै फैनोब्लाथाय फैनो हागोन दाबो होननानै। फिथाखौदो लारुखौदो सान्तिनि आखायाव हो। रितुआ जायाबो जानो हानाय ना रागा जोंनानै जानो होनाय नङा। आइया फिसौलानि थाखाय एसेबां अननानै हरदों। जागोन दे आं होगोन आबानो। मोजाङै थां सहैनानै फन खालाय। थांनानै रितुजों मोजाङै रायज्लायहै। जोंफोर बयबो बिखौ अनो होननानै बुं। फैबोलाथाय दाबो फैजायो होन। औ बुंगोन दे। आगैखौ फट' खेबना लाबो। आबैयाबो लाबोनो होदों। लाबो दे बाबा बावगारनाङा आगैखौ फट' खेबना। दे जागोन दे।